खुलुमबाय। गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा मिस बिनुता बसुमतारी। आं खन्थाइ बिबारनि नैथि अनलाइन खन्थाइ आवरायनायाव बाहागो लानो आवगायदों। खन्थाइखौ आं गावनो सुजुदों। खन्थाइनि मुङानो जाबाय गोरबोनि राव। थखासे बिबारनि अनथोब जिउ जरानि इसाराया आंनो फोरमायो नों आंनि, आं नोंनि। गोरबो इसिं खनि बोहैलांनाय आंनि अननाया नोंनि गोरबोजों गोरोबहैयोब्ला आं गोरसिखाङो। जिउरिसे मोदोमफ्रु मोदोमनाय बिबारनि आबुं सोलेरा जावरियो नोंनि गोदै रावखौ खोनासंनो। नोंनि महर मुस्रि, नोंनि मिनिस्लुयै आंखौ नायहरनाय रायदावनाय सावगारिफोरा गोरबोआव आंखौ उसु-खुथु खालामफैयो। नों मिथिगौना अनजालु, नों मिथिगौना? बै लङा दैनि हाब्राङाव जिरायना जेब्ला जों सानैजों गोसोनि खोथाखौ फोरमायलायदोंमोन, अब्ला बै सानाव जरासे दाउथुआबो खुगा रुजु रुजु, खुगा खेब्लु खेब्लु माबायदि अनलायदोंमोन नों गोसोआव दङना? बै सानाव आंनि सिदोब सिदोब गुस्थिजों नोंनि जारौ खावलायाव गाब गानायखौ आंहाबो गोसोआव दं रजे। नोंनि गुरै लेहेम आखाइजों आंनि खावलायाव आरो मिहि मिहि आंनि मोदोमफ्रु खानाय बिलाइयाव बिलिरनाया आरो आं जेब्ला लाजिनानै सिखांना खारहां जायो अब्ला नों आंनि आखाइयाव थांब्रुम हाबना गावनि बिखा गेजेराव बोजबना लानायफोरा आंखौ गोसोखाङालासे थानोनो होआ। आं बावगोमायो रजे नोंनि अननायावनो। आं सानब्रेयो देहा सोलेरासो आंनि, नाथाय बे गोरबोआ नोंनिनो रजे, बे गोरबोआ नोंनिनो। एसेनोसै, गोजोन्थों।